सिमांพารา 19 गामि 19निफ्राय साहा साहा बिनिफ्राय 25 जालालायलै र' साला ए सिमां मा जालायखो पारा बेहालाय? 29 29निफ्राय साहा 25 25निफ्राय इस सोनाब 15 15 ना 18 जाखो 15 आरो सानजा 18 सिमां पारा आदै मा सावगारि आखिलाबाय थाखोब्रा? नायखांग्राफ्रासो बिदि आखियोब्रा ना मैयानि खरसाखौनो हिसाब खालामदों। एबार सिमां पारानि थंखौ मोनबाय आङो। थौ सिमां पारायाव थांसै दानिया। हामथारबाय आदै थौ। थौ दै रुवाथिखौसो गोसोखांनानै थौ बोरैबा बोरैबा एबार सिन्था मोनलायलांबाय। गैया, बे सिमां पाराया आंनाव दंसै। थौ। ओइ र र र र र बहा थांगोन नोंसोरलाय? सिमां फारालै। होद सिमांफोराथ' बिथिंजायनो गैया माथो। माथो नोंसोर गोरोन्थि गारिसो गाखोबाय। न' फैसा लाफिनदो। दा जेराव ओंखारो बेयावनो होफिनदो आंनो। जाहा ताहा खोन्था बुंना होदोलै सेखार भाइ, आदैया सिमाङाव मोननाय गामिथार बियो, बे लामाजोंनो मोनहैथारनांगौ। आदै गंथाम बारबाय गामिया। आरो 12 बारबावनांगौ। मोजाङै हिसाब आखायाव हिसाब लाखाबाय आङो 3था। ओइ मादै मा गामिलै बियो? सिमां फाराया अबेखैजाय? मा उनथां फालथां।